तो माबोरै मा हाल चाल तो आज हम बात करने जा रहा है कुनी ओधा शरीर जिया gitu हे साले तू तो बेफोरबायदि फांफुं भिडिअफोरखौ बन्द खालाम बिदिब्ला फै आरो बारा हारायन खालामसिनो जागायनोसै आइ गहपुरनि सेंग्राफोर बै बायला हाजोखौ सबाय लानानै बुंदों सोरबा लाखियोबा थालांखाथारनोसै दा बेसोर माथामा जोबोद गुसु गुदुं जाना दं गहपुरनि सेंग्राफोरजों थालांदो दा नोंसोर सासे सासे लाखिदो आरो हाबायाव खबर होदो आंथ' साथामखौबो लाखियोमोन नाथाय आं गहपुरनि नङाना दा हे गानखौथ' एसे माने मोजां खोनासंनो हाखारासो बारा जादों नोंसोरनिया बेवहाय सोरनि फिसाजो सोरनि गार्लफ्रेन्ड सोरनि क्रास दं बेफोरखौ जेबो मिथिनो लुबैया जेरै सोलिदों ओरैनो सोलिबाय थानो हो एसे गोबाव लागे साले तू ओहो कुसबि दा जोबनो आं नोंसोरनो ओरैबायदि मोजां मोनसे फट' दिन्थिनो नागिरदों बे फट'आनो जाबाय तो बिदिब्ला दिननि थाखाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअ एसे माने गुसुं जाबाय गुसुंखौनो खालामखादो साले तू तो बास दासिमहालागै आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा